बै बर' बिमाफोरखौ बै बर' फिसाफोरखौ जोङो गावनि आथिङाव गसंनानै संसार जानो हानाय लेभेलाव लाबोनो हाया जों उन्दुनो हानाय नङा। जाबाय दा प्रमद बर'आ सिगां माबायदि गिदिर गिदिर लेक्सार होआमोन गामि ओनसोलाव थांनानै गामिनि जाम्बा जाम्बिफोरखौ मिथिं गिदिर गिदिर खालामनानै प्रमद बर'आ बुंदोंमोन ओरैबायदि गिदिर गिदिर दुगामारा लेक्सार होदोंमोन दिनै पावाराव फैबाय रायजो राजाफोर प्रमद बर'आ नायाखै। प्रमद बर'आ बुंदोंमोन बे जोंनि जायफोर गरिब गुन्द्राफोर दं बिथांमोनखौ जोङो जुदि गामिनि जाम्बा जाम्बिफोरखौ लानानै ओरैबायदि दुगामारा गिदिर गिदिर लेक्सार होदोंमोन प्रतिश्रुति होदोंमोन दिनैसिमबो मा जाखो जेबो मावनो हायाखै। बे गामि ओनसोलनि गोरिब गुन्द्राफोरखौ गावनि आथिङाव गसंनानै थानो एबा गसंथानानै संसार जानो जेब्लासिम हाया जेब्लासिम बे लेभेलसिम जों लाबोनो हाया अब्लासिम जोङो उन्दुनो हानाय नङा। प्रमद बर'आ उन्दुनो हानाय नङा होननानै बुंदोंमोन। रायजो राजाफोरनि गांनाय उखैनाय गरिब गुन्द्रानि उखैनाय गांनाय उखैनायखौ नुयोब्ला जोङो सहायनो हाया आं सहायनो हाया होननानै प्रमद बर'आ मिथिं गिदिर गिदिरा बुंदोंमोन। दिनै प्रमद बर'आ बिटिआरनि CM जाबाय। दिनै बिटिआर सक्ति खालामखांनानै प्रमद बर'आ गावहा राजा जानानै खौथि खौथि थाखा खामायनो हानानै गिदिर गिदिर गारि बायनो हानानै दिनै प्रमद बर' नों बावजोबलांबाय नामा? रायजो राजाफोरनो जि प्रतिश्रुति होदोंमोन जि कमिटमेन्ट होदोंमोन बेखौ दिनै बावबाय नामा? बिटिआरनि CM जानो मोननानै दिनै प्रमद बर' नोंथाङा उन्दुनो हाबाय नामा? उन्दुनो हाबाय? गोदो बुंदोंमोन गोरिब गुन्द्रानि मेगनाव मोदै नुयोब्ला बर' बिमाफोरनि मेगनाव मोदै नुयोब्ला हाजिरा मावनानै जानाय नुयोब्ला आंनि गोसोआ मालाबाबो सहायनो हाया इनटलारेन्स जायो उन्दुनो ओंखारा मेगनाव मोदै गयो होननानै प्रमद बर'आ गिदिर गिदिर मिथिङाव लेक्सार होदोंमोन। नाथाय दिनै आनफर्चुनेटलि प्रमद बर'आ रायजो राजाफोरखौ जिबायदि गिदिर गिदिर लेक्सार होदोंमोन गोदै गोदै खोथा बुंबोदोंमोन दिनै प्रमद बर'आ बिटिआरनि CM जानानै बावजोबलांबाय। रायजो राजाफोर ओंखायनो आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ आपिल खालामो फैबाय थानाय समाव नोंसोरो बयबो कनसियास जादो। प्रमद बर'आ जेब्लासिम गोरिब गुन्द्राखौ गावनि आथिङाव गसंथानानै रायजो जानो हाया एबा संसार जानो हाया अब्लासिम जोङो खामानि मावबाय थागोन। कन्टिनिउवासलि जोङो बर' रायजो राजाफोरनि गांनाय उखैनाय हप्स एन्ड एसपिरेसन बर'नि जि रैखाथिनि थाखाय जों खामानि मावगोन होनना बुंदोंमोन। आरो जेब्लासिम गोरिब गुन्द्राफोरखौ जोङो गावनि आथिङाव गसंथानानै संसार जानो हानाय सिम जुदि जोङो लाबोनो हायागौमानि जोङो उन्दुनो ओंखारनाय नङा एबा आं उन्दुनो ओंखारनाय नङा होननानै प्रमद बर'आ बुंदोंमोन। दिनै नों मा खालामखो? नों दिनै उन्दुनो ओंखारबाय? बावबाय नामा नोंनि लेक्सार होनायखौ? बावबाय? दिनै BTCनि CM जानो मोननानै नोङो दिनै उन्दुनो ओंखारबाय। सिगाङाव जेब्ला BTCनि CM जायाखैमोन अब्ला उन्दुनो ओंखारामोन। दिनै बिटिआरनि एबा BTCनि CM जानो मोननानै उन्दुनो ओंखारग्रा जाबाय नामा? प्रमद बर' लाजिनांगौ। आरो मोनसे खोथाखौ आं रोखायै बुंबावगोन रायजो राजाफोर पावाराव फैनाय लोगो लोगो गोरिब गुन्द्राखौ बयखौबो नायजोबगोन होननानै बुंदोंमोन नाथाय दिनैसिमबो बेबो गैया। गामिनि जाम्बा जाम्बिखौ नोगोद थगायबाय। ओरैबायदि आसुरित मानसि बियो। नोंथांमोनानो नुखाबाय दिनै पावाराव मोनबाय पावार नांगौ पावार मोनबायब्रा मावदो। गोरिब गुन्द्रानो बयनोबो समान मोनथाय होगोननो बेबो गैया। अलमस्ट 2 इयार्स रानिं जाबाय। रायजो राजाफ्रा दिनैसिमबो नेनानै दङ। दिनै जेबो खामानि मावनो हायाखै। प्रमद बर'आ गामि ओनसोलाव थाङै थाङै गिदिर गिदिर लेक्सार होदोंमोन। गामिनि जाम्बा जाम्बि लेखा रोङि जोंनि गोदोनि आबै आबौमोन दिनै बिथांमोना थैलांबाय। आलादा रायजो बदलनि जि सिमां दंमोन बे सिमांखौबो मोगथां महर मोनगोन होननानै गोदोनि मानसिफ्रा आसा खालामदोंमोन नाथाय बेबो गैया। दिनै पावाराव फैनाय लोगो लोगोनो प्रमद बर'आ गावहासो गारि गिदिर गिदिर बायदों बिल्डिं गिदिर गिदिर भारा लानानै थादों क'क्राझाराव। बेफोर थाखाखौ बबेनिफ्राय मोन्दों? प्रमद बर'आ। रायजो राजाफ्रा कुइसन खालाम कमेन्ट खालाम प्रमद बर'नाव सों। आंनाव गारि गिदिर बायनायनि सिमां गैया न' गिदिर लुनायनि सिमां गैया बिल्डिं गिदिर गिदिराव थानायनि सिमां गैया। भारा लानानै क'क्राझार बायदियाव आङो बिल्डिं भारा लानानै रेन्टआव थानो आंहा बेबायदि जेबो साननाय गैया। आंनाव जेबो बेबायदि मिजिं आरो जेबो सिमां बेबायदि जेबो लब गैया होननानै प्रमद बर'आ बुंदोंमोन। दिनै नुबाय नोंनि लबखौ। नोङो दुनियानि थार्ड क्लास दुनियानि लुबैसुला दुनियानि रायजो राजाफोरखौ थगायनानै फोथाय खेबस' खालामनानै दिनै BTCनि CM जानो मोनबाय। बेनो नोंनि लास्ट गल्डेन चान्स। आरो आफ्टार 3 इयार्सनि उनाव नोंहा आरो गैला। बुजिबाय प्रमद बर' नोंथां?